थारैनो दिनैनि साना जोबोद गोजोनथाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ गोबांथार नाजाहै दिनै मोनसे माने पर्यायाव मोनफैबाय जोङो इउनाइटेड फरामनि इउनाइटेड फरामजों गोबां बे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं रायजो राजाफोरखौ जोङो लिंदों आरो लोगोसे जोंखौ जि समाव थै-थाङै सहाय खालामबोनाय माखासे संगठनफोर बिसोरखौ जोङो हांख्रायनानै नैबे बरबरियाव दिनै जोङो सावरायलायदोंमोन आरो बे सावरायनाया स्पेसियेलि मोनसे गोदान पलिटिकेल पार्टी इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि नाजानायाव जोनोम होनायनि सायावनो सावरायनाय जादों आरो बेयो बिराद मोजां रोखोमै जोंहा बारलांबाय दिनै जोङो मोनसे स्टेप जोङो दावगानानै थाबाय आरो जोङो दिनै सिद्धांत लाबाय जे जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीखौ जों जोनोम होगोन आरो बे पलिटिकेल पार्टीया मानि थाखाय जोनोम मोनगोन बे पलिटिकेल पार्टीनि गेजेरजों जोङो मा खालामनो नागिरदों बेखौ दिनै जोङो बावैसो गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै जोङो फोरमायहैगोन जों मानि थाखाय थामथि पलिटिकेल पार्टीखौ बिटिसिआव जोनोम होनो गोनां जाखो जोंहा मा दरखार दङ दिनै एनडिपिआ 34 बोसोर हाथियारनि संग्राम खालामखांनायनि उनाव गोदानै पलिटिकेल पार्टी मानो दिनै जों जोनोम होनो गोनां जादों बिनि सायाव जोङो गोबां बिबुंथिफोरखौ लादों जोंनि मेलेमजिबि सुबुंफोरा जोंखौ सुबुरनफोर होदों आरो दिनै जों बुजि मोनदों जारिमिनखौ नायफाफिननानै जोङो रोखायै बुंनो हायो 2003 मायथाइयाव बेलटिआ बिटिसि सुक्ति खालामबाय सुक्तिनि उनाव बेलटिआ जोब्बाय बेलटिआ थैबाय बेलटिनि गोथै सहआव बिपिएफआ जोनोम मोनबाय जायनि थाखाय दिनै बिपिएफखौ कन्टिनिउ बेलटिफोरा दैदेननो हादों दिनै एनडिपिआ 30 बोसोर नांबाय जोंबो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा खालामबाय नाथाय जोङो थैबाय जोङो जोब्बाय दिनै एनडिपिआ जोबखांनायनि उनाव जेबो दिनै जोंहा मावनो थाखाय बिदि प्लेटफर्म गैया जायनि थाखाय दिनै जों सानफाफिननांगौ जोंनि लेगेसिखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय जोंनि जारिमिनखौ नायफाफिननांगौनि थाखाय दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीनि गोनांथि जानानै फैदों बेखौ जोङो बुजि मोनदोंमोन आरो बिदिनो एनडिपि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि गेजेरावल' जों सावरायलायबाय थादोंमोन जेब्ला जोङो थांखि मोनसे लानानै रायजो राजानि खाथियाव थांबाय मेलेमजिबि सुबुंफोरनि खाथियाव थांबाय जोंखौ सापर्ट खालामग्रा संगठनफोरनि खाथियाव थांबाय जों जेब्ला रायलायबाय गोबांथार जों सुबुरनफोरखौ बै समावबो जों मोनबोबाय आरो दिनैनि तारिखाव अर्थात दिनै बरबरिनि बे जोंनि डिजिगनेटेड केम्प गोदोनि बेयाव जि सावरायमेल बेयाव जोङो फुल्लि सापर्टखौ जों मोनबाय आरो मोनसे फाइनाल स्टेपआव फैबाय जे 100% जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीखौ खोब गुसुं समनि गेजेरावनो जोङो डिक्लेयार खालामगोन दिनै जों बेबायदि पर्यायाव बे सावरायनायनि गेजेरजों जों सफैनो हाबाय स' बेवहाय आं खावलायगोन साफ्रोम बिटिसिआव थानाय जाति जनगोष्ठी नोंथांमोना रेडि जानानै था जों नोंथांमोननि थाखाय मावनो जों नागिरदों दिनै बे 17 बोसोराव जोङो जि सरकार नुबाय बे 5 बोसोराव जों जि सरकार नुबाय बिनिख्रुइ जोङो साबसिन जों मावनो नागिरदों मानसिनि थाखाय जों मावनो नागिरदों बे थांखिखौ लानानैनो दिनै जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीखौ जों जोनोम होनो नागिरदों बे पलिटिकेल पार्टीया रावनिबो हेंथा नङा बे मानसिनि थाखाय जागोन जों जिहेतु दिनै नासयजानाय गादबजानाय सोबख'जानायनि थाखायनो जों जुजिनो गोनां जादोंमोन जाहाथे जोंबो बुहुमनि बिखायाव मान सन्मान जों देरगा दुग्गायै थांनानै थानो हायो जोंनियावबो लामा मोजां जायो जोंनियावबो हस्पिटाल जायो जोंनियावबो इउनिभारसिटि जायो गुबुना जेरै हरनि खोमसियाव स्राङाव थानो मोनो जोंबो जाहाथे जों स्राङाव थानो मोनो बेबायदि माखासे थांखिफोरखौ लानानैनो दिनै एनडिपिआ जुजिबोखादोंमोनखा थ' दिनै जों नायदों दिनै जोङो बे 17 बोसोर जि सरकार नैबे 5 बोसोर जि सरकार बिनिख्रुइ जोङो बेटार मोनसे अल्टारनेटिभ मोनसे पलिटिक्सखौ राजखान्थिखौ दिनै जों लाबोनो नागिरदों आरो थोंजोङै जुदि बुङोबा बे राजखान्थिया मानसिनि थाखाय राजखान्थि जागोन दिनै जोङो सोरनिबा सरकारजों खालामनो नागिराखै दिनै जों नुदों बिटिसिआव मोननै टार्मसनि सरकार बारलांबाय जों नुदों स्ल'गान हिसाबै हाग्रामा महिलारि सरकार जों नुदों स्ल'गान हिसाबै प्रमोद बर' सरकार नाथाय जोंनि जि मोनसे गोदान पलिटिकेल पार्टीया दिनै सरकार दानो थांदों बा जों जुजिनो नागिरदों बियो नाथाय जोंनि सरकार जोंनि बिटिसि जों गासैखौबो लाफानानै मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय जों सिन्था खालामनानै नैबे गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीखौ जों जोनोम होनो नागिरदों गोदान राजखान्थि हान्जाखौ दैदेननो जोनोम होनो गोनां जानायनि आन्दोआव गोबांथार सैथो बाथ्राफोर दङ दिनै एनडिपिआ गावनि निजासा मोनसे प्लेटफर्म गैयैखाय आं दहायबो बुंदों 34 इयार्स नांनायनि उनाव जोङो सुक्ति खालामनानै जोब्बाय थैबाय जों एनडिपिखौ कन्टिनिउ खालामनो हाया नाथाय जोंहा जारिमिन दङ थांखिफोर दङ बेखौ नायफाफिननो थाखाय जोंनो पलिटिकेल पार्टीनि गोनां आरो दिनै जों नुदों बारलांनाय माखासे समाव आंनो खुद बिपिएफनि प्लेटफर्माव थानानै जोंनि जेंनाफोरखौ जों सुस्रांनायनि थाखाय रायजोनि खाथियाव थांनानै भट बिदोंमोन गोबां एनडिपिफोरा इउपिपिएलनि प्लेटफर्माव थानानै जोंनि जेंना सुफुंनायनि बेलायाव खामानि मावदोंमोन खोथा होदोंमोन जे जोङो सरकाराव जुदि फैयोब्ला प्रमोद बर' बिथाङा खोथा होदों जोंनि जेंनाफोरखौ फोजोबनानै होगोन रन्जन दैमारिखौ बरनगोन जोंनि जेलाव थानाय गासैबो गबोगोन पलिटिकेल बेकिं होगोन बिदि होननानै बिथांमोनाबो नाजादोंमोन दिनै नुबाय बिपिएफआ बिटिसिआव पावाराव फैयाखै जों जेखौ नाजादोंमोन नाथाय इउपिपिएलआव जाय एनडिपिफोरा जोंनि जेंनाखौ सुस्रांनायनि सार्थआव खामानि मावहैदोंमोन बिथांमोना पावाराव फैबाय दिनै नुबाय बावैसो समनि सिगां जि क'क्राझाराव आसाम एसेम्बलि जालांबाय बेयाव बिराद गोदोर मोनसे एग्जाम्पल बिराद गोदोर मोनसे बिदिन्थि जोंनि गेजेराव होनानै गालांबाय दिनै बर'फ्रा एमएलए दङमोन लाकिलि जोङो आसामनि एसेम्बलिखौ क'क्राझाराव मोनबाय बिपिएफआबो एमएलएफोर दङ जाय एमएलएफोरखौ जोङो थै-थां नांनानै देरहाहोबोदों इउपिपिएलआव थानाय एनडिपिफोराबो थै-थां नांनानै दिनै एमएलएफोरखौ देरहाहोदोंमोन मानि थाखाय जोंनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय नाथाय जों नुबाय बिपिएफनि एमएलएफोराबो दिनै फंसेबो बुङाखै इउपिपिएलनि एमएलएफोराबो दिनै फंसेबो बुङाखै अखिल गगৈ बायदि बेक्तिया
एनडिएफबिनि जि गोथां मोनसे समायसा बे समायसाया सुस्राजाथारनांगौनि सार्थआव बिथाङा खोथा बुंनायखौ जों नुदों। बेयाव जोंनि मेगना आरो बांसिन गेवदों। दिनै जों जुदि गावनिनो मोनसे पलिटिकेल पार्टी फर्म खालामनानै जोङो जुदि एमएलए जों जुदि बिटिसिआव सरकार दानो हायाब्ला एमएलएफोर मन्थ्रिफोर जोंनिफ्रायबो जुदि जानो हायाब्ला जोंनि जेंनाया जेंनायैनो थागोन। खारन जोंनि जेसेबांखिनि जेंना गासैबो पियर पलिटिकेल, बेवहाय पलिटिकेल बेकिं होनो थाखाय दिनै जोङो जोंनि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टी जों दादों। आरो बे दानो नागिरनायनि थुलुंगाखांनायखौ जों रायजो राजानिफ्राय मोन्दों। जों जेब्ला बर' गामिफोराव हाबो, जों जेब्ला गुबुन जायगाफोराव हान्थियो, गुबुन सम्प्रदायनि रायजो राजाफोराबो सोङो रन्जन दैमारिया मानो गवाखै, सुक्तिनि उनाव बे बेक्तिखौ मानो इसेबां अयनायै जोबथेसालियाव दोनखो, मा पिस एग्रिमेन्ट जाखो बेलाय? बर' रायजो राजाफोरा जोंखौ सोङो मा अबस्था दोन रन्जन दैमारिया गगोन ना गवा? जेब्ला जों बाथ्राफोरखौ खोन्थायो अब्ला जोंनि बाथ्रा जोबैनि सिगांनो सोरबाया प्रमद बर'खौ रागा जोङो, सोरबाया जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ रागा जोङो आरो बुंनो नागिरो बिथांमोना मानो बरननो, बे बरनबा बे गबोयोब्लानो दिनै बिथांमोननि गादिया गोमागोन होननानै बिथां रायजो राजाफ्रा जोंखौ बुंदों। आरो दिनै जों बेजों थुलुंगाखांदों। दिनै सम फैबाय, नोंथांमोना रन्जन दैमारि सारखौ जुदि गजानो लुबैदोंबा नोंनि आखायावसो, दिनै रायजोनि आखायाव। बेयो दिनै जोंखौ बिराद थुलुंगाखांहोदों। खारन साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै रन्जन दैमारि सारखौ बरननायखौ गनायखौ हास्थायदों आरो बिनि मुङावनो जोङो गोबांथार जों खामानिफोरखौ जों मावलांनो हागोन होननानै जों फोथायदों। बा राजखान्थि हान्जाया नैबे बिटिसि हालामावल' जागोन ना बिटिसिनि बाहेरावबो बे गोहोम गोलैगोन? नोंथाङा थारैनो मोजां कुइसनखौ आंखौ सोंदों। दिनै पलिटिकेल पार्टिया बिटिसिनि इलेक्शना खाथिखाय जोङो सिगां बिटिसिखौ जों टारगेट खालामग्रोदों आरो बिनि उनाव जोङो सारा आसामाव जोंनि बे पलिटिकेल पार्टिखौ जों फेहेरगोन। जेराव जोंनि सुबुंफोर दङ, जेराव जोंखौ हास्थायो, जेराव जोंखौ मोजां मोनो, बेबायदि जायगासिम जों लांनानै जोंनि बे पलिटिकेल पार्टिखौ जों फेहेरनो जों सिन्था खालामनानै दङ।